हेल' फ्रेन्ड्स, आंनि गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायबाय। नै दिनै आङो लास्ट भलिबमखाय बाथौआव बाथि सावनो नागिरदों। बाथौखौ दा नै सुनानै लाग्रोबाय आरोना। नायलांबाय थादो लोगोफोर। जिरायनानै दंथ'यो। कंग'आव जाबाय, कंग'आव जोरबाय नै। बेरायफैदों जोंनाव। मा मोनजाबावनो आयौ दाना। जेबो गैया। नै दा बाथौखौ सुखांबाय, सुखांनानै थाव लुबाय आरोना। आखिथिं होनाय बायदिसो नुयो लोगोफोर। आं आखिथिं होआखै। माने केमेराया आंना साइडना गाज्रि जादों नालाय बारा मोजां नुवाखै आरोना, ब्लार जायो। ओंखायनो आं आखिथिं होआखै, आगदाथिंसो होदों। आखिथिं होनाय बायदि नुदों आरोना, ओंखायनो सिगांथिं सेल्फि लानाय बायदिसो होनांदों आरो। दा नै थावखौबो लुखांबाय, लुखांनानै गाइखेर होनोसै। गाइखेर होनायखौबो आखिथिंसो नुदों, बेबो आगदाथिंसो होदोंमोन आङो। केमेरा बेक साइडनि गाज्रि जानायनि थाखायनो होनो हायासै आङो। दायो नै जेवारिखौबो सावनानै लाखानोसै रेडिनो। दा लास्टआव खेबसेनो खुलुमसै आरोना, आंना बिदिसो खालामो। बे सलाय फुखांनायखौबो आखिथिं फुखांनाय बायदिसो नुबाय। आखिथिं फुखाङाखैमोन, आं आगदाथिंसो खालामजोबदोंमोन। गाज्रि दामोन दे लोगोफोर। नै रेडि जाजोब्बाय, सावनोसै। निहिमा नैबे थागोन, रेडि जाजोबखाबाय। उननि केमेराया ब्लार जायोना एखनबा एखनबा, ओंखायनो आं बेखौबो नै सिगांथिंनो खालामबाय। बेबो आगदाथिंसोमोन, आखिथिं नुबाय आरोना। दिनै भलिबम लास्ट जोबनायनि थाखाय बाथि सावदों। बिदि जायो होननानै मिथियोबा आङो उननि केमेराजोंसो लागौमोन। भिडिअ'खौ आङो उनावसो नायफिनजोब्बाय ना, दुखु मोनबाय आङो। एबारनिफ्राय केमेराखौ आङो सिगांथिं खेबला उनथिंसो खेबनोसै आङो। दायो नै गासैयावबो बाथि सावखांबाय। भिडिअ'खौ बाथि सावनायखौ देखायजोबासै आङो। दा बिमा बिफाखौ खुलुमबाय, आंबो खुलुमसै नायलांबाय थादो। दिनैनि भिडिअ'खौ आं बेयावनो दोनसै लोगोफोर। जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच। प्लिज लाइक, शेयार, कमेन्ट, साबस्क्राइब खालामनानै होदो आंनि